That's नुदों बेया हेलौ लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो गासैबो फेमिलियाबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंहाथ' दिनै रबिबार आइ बाबामोनहाबो फ्रि टाइम जोंना हासबेन्डआबो फ्रि टाइम बेखायनो बाबा आइ मामि मोनहा दिनै गुवाहाटियाव थांगोन आरोना लोगोफोर एसे खामानि दङ ओमफ्राय जोङो दा न'आव मामि आं हासबेन्ड थागोन आरोना थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर सोर सोर आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे लोगोफोर भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबावदे लोगोफोर थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो जों दिनै मा खालामनाय जायो न'आव स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नै बिथिंजाय हासबेन्डआ सबाय रुगासिनो मोनसेयाव ओमफ्राय सबाय मोनसेयाव दाउ बेदर दाख्लै लाबोनाया बेखौ संगासिनो सबायखौथ' मैया हराव सोमनानै दोनखादोंमोन ना बोराया ओमफ्राय बेखौनो नै दाख्लै लाबोनाय दाउजों संबाय आरोना लोगोफोर बियो माने आइमोनखौ जालांगोन सानदों आरोना ओमफ्राय दा फुङावनो सिखारनानै संबाय आरोना गारि साबि हैनो Deng deng sersedele kangke. Salah. Abe dele kangke yang ni abe lagaran gande. बिथिंजाय नै आइमोनहाबो देलायखांजोब्बायानो मालाय थांसिगोन आइया देलायखांबाय बाबायाबो देलायखांबाय ओमफ्राय मामियाबो देलायखांबायानो आरोना नै थांसिगोन बिसोरो दा गेन्द्राया आरो जालांगोन सानबाय ओमफ्राय थाब संलायलायबाय बियो ओमफ्राय दा आइमोना देलायखांबायानो आरो थांसिगोनानो नै बिदिनो थांगोन बेहा नै गस्ला नायसै जाबाय मोजां नुवासै दासो नुदों बेया थ' जाय बाराफोरै जाबो दोनलांसै आबैखौ फिसाया गोदोरानो लावग'जोब्बाय हाय अन्थाव बाथावनो ना बै थांफानो जोंहाबो थुलुसिया सेन्देल सिनायदां आदै माथो गोदानसो दिनना ड्राइभारा लांफा लाङा र' आंसो जानोसै एबाराव ना इउटुबारा ने दा थांदो दे नोंस्रा थांदो दै नोंस्रा थांदो गाखोदो गाखोदो बाबाया हनै सिगाङाव गाखोदो बाबाया
bye bye dede bye bye nulai bye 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 nulai aबैखौ ना नायनानैसो बावबाय नायनानै बावबाय नै नायनानै बावबाय ओइ नै थांबाय बाय बाय आबै होन दा थाब फैफिन दे आबै आबौ होन औ थांबाय थांबायहाय बाय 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 दा थांबाय थांसिगोन आयौ आय माबाया ड्राइभारा आलदासो माथो दिनैना ड्राइभारानो आलदासो फिल्म गाहैनो नों गान खननो दोंसेबो खननानै खोन्थाया आंनो आं सेलेक्ट खालामगौमोन ना गान खनसे खनलाय नंगौ आयौ आं सुगाहांगौमोनलै जाबाय दे दाउदै सबाय ओंख्रि दायो आङो जि सुखांनानै दुगैखांबाय आरोना लोगोफोर दुगैनानै आरामसे देलायखांबाय ओमफ्राय नै गेन्द्राना ओंख्रिया जा गोथाव दुन्दिया होलायबाय मालाय उनथाव बाथावनो आंहा दुगैखांबाय आरो ओमफ्राय दा गेन्द्राया दुगैफिनलायबाय ओमफ्राय आं दा दसे थानानै ओंखाम खुरनोसै आरोना लोगोफोर फुंनि ओंखाम जानोसै जों गेन्द्राजों आंजों मामिया बिमानैजों दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर आंखौ नोंसोरो मोदोम गिदिर नुथारो नामा आंखौ हासबेन्डआ मोदोम गिदिर जाबाय होननानै बुंबाय थायो आरोना नोंसोरो मोदोम गिदिर नुथारदोंबा कमेन्टआव खिन्थाहरलाय लोगोफोर सोर सोरहा मोदोम गिदिर नुदों सोर सोर फिसा नुदों खोन्थाहरलाय लोगोफोर दायो आङो ओंखाम खुरनोसै आरोना लोगोफोर हासबेन्डआबो दुगैखांबाय नै इथिं दै एसे गुदुं खालायनानै लादों आङो दा आङो ओंखाम खुरनोसै लोगोफोर हासबेन्डआ दुगैखांनायजों मोनजानायजों आरोना आं दा ओंखामखौ खुरनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर नै सबायजों दाउजों आं दाख्लैनिफ्रायनो जानो होनबाय थानायखाय हासबेन्डआ दाख्लै दाउ लानानै फैदों आरोना ओमफ्राय बेखौनो दिनै संनानै होथारबाय आरोना बियो आंनो नाहरलाय मा नायदों बिसोर जानाया गैलालाय बिमानैजों जानायखौ नायबाय थायो बिसोर सानैजों नायनानै नोंबो जानो लुगैदों मा अमा बेदर दाउदै नोंखौ नायखादोंहाय खुगाया मावलायलायगोन बे दा सिरि सिरि गोसो होखुमानानै आन्दो आन्दो अननाय होखुमानानै बानोसैसोलाय आं बेखौ आरो फै मा खिबायसो नामा मोनामदोंसो खियाखै बेखौलाय र' आइ नङा नोङो आबाद बानो दे
Atau dong kongkwa. Hata hacha. Ata tata. Akokokwa. Akokokokwa. Đấy, bà nó sao là cổ. Ở đây. Bà bạn. Bà em nó rất là mình không. Bà em ra bị cô bà em ra à. Nó thật tính năng rồi mơ thôi nào. Lạ. Mà làm gì con nó bà gì đưa sự thật được nó không nghe này. Bí anh dám đi. Vứt đây. Supaya tua betul lah ya. Enggak. Jai berintai tinggal sebaik. Unduran dua nengah. Unduran kata deng. Dua bi. Berat sekali gerak malah. Sekali gerak unduran kelai bawa. Nah, sekali gerak. नै दसे बाखांलायबाय आङो बाखांनानै फज'बाय आरामसे उन्दुनानै गेलेबाय थाबाय आरोना नै उन्दुनायानो सानाव खनथाम उन्दुयो आरोना बियो फुङाव खनसे 8थासोआव ओमफ्रायो बिनि उनाव सिखारनानै 10था 11थासोआव खनसे उन्दुयो ओमफ्राय बिनि उनाव बेलासियाव 3था 4थासोआव खनसे उन्दुयो आरोना बियो ओमफ्राय फुङाव 8थासोआव बिमानि लानायाव दसे उन्दुबाय ओमफ्राय दा उन्दुफिनाखै आरोना ओमफ्राय आंहासो जि उन्दुनो ओंखारनानै हरलां मोनलायलायबाय आङो मेगनानो बोरैबा दो बुथारदों बाबाय ओइ बिदि नङा मेगनाव हाबो र' बिदि नङा मा ओरैसो दे ओरैसो लानांगौ क्रिं क्रिं दे क्रिं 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 आथिंनि पायेल दे स्रिं स्रिं दे आखाइनि आसान दे गेलेदो दे ओइ मेगनाव हाबगोन बिदि नङा ओरैसो लानांगौ ओरै हा खयथा जाखो 1था 2थासोआव ini kan mau aja saja nih bimayaबो नै kemana aja Maya Mami na? Mami dah. Mami lesna. Mami, angin mami cen lesna. Angin mami. Ayo. Nak nang betul lanang kosna no. King deh. King desna. King lay. King. Ay, jenu asna kuya haba orisya. Orisya sna. Oh, ay muka benar lah kan. King deh mah. जिरायनोसो होदोंमोन आङो आरामसो उन्दुबाय टिभि नाहरसो नै टिभि नाहरनायाव टिभि नायनो मा र' मामा मोनाखैसो नामा मा एबार आं बख'ना होगोन मा किं आइ फिसा हिन्जाव किं दे नोंखौ सोंखांग्रानो थिनगोन बिदि हो सोंखांग्रानो थिना ओमफ्राय थांसैबाय बाबाजों बाबाया मा खालामनो होननानै फैलाय मामा आंलाय टिभि नायनाया मामा फै थांदे बाबाजों थांबाय Mulai लांबाय नालाय बिदिल' खालायो Hai लोगोफोर होनदो Hai आब'मोन आं बिस्कुट जाथारबाय
Hai आब'मोन आं दुस्थ' जाथारबाय होनलाय हाय आब'मोन नै मनालिजाया दुस्थ' जाथारबायलै उन्दुआ मा केरासिन मोनामखो गेन्द्रा अमाखौ अबेहाय रुखो बेलाय अमा रुदों ओमफ्रायो गेन्द्राया दहाय ओंख्रियाथ' दहायनि दाउजों सबायजोंआनो दंखायो ओमफ्रायो मा होनो अमा लायदों आरोना बियो एसे ओमफ्राय बेखौनो एसे सावनानै जानोसै होननानै बेखौनो सावगासिनो आरोना बियो नै ओमफ्राय मामिया उन्दुथारा आं ओरै लालाय लागासिनो नै दल'खौनो थाथारा थाबायबाय थालायबावनांगौसो बिदि उन्दुबा दायसो जालायबावो मेगन गिदिर मबाइलखौसो नायबावदों उन्दुग्रायानो जायखौ फुथुनांगौ बिसो उन्दुबा आंहासो उन्दुनो ओंखारनानै लिरहायलायखादों एखमबा मा जायोथाय जि उन्दुनो ओंखारखायो होथार नोंखौ खाबुआव होथारनो हो नै बिथिंजाय ओंखाम जानो जाबाय नैबे अमा सावनाय बानलु सामब्राम लागायनाय आरोना बिराद गोथाव जाखाबाय ओमफ्राय बे सबाय गोजा रोसि बिदै जानोसै आरोना दाउ बेदरखौ जाला ओमफ्राय अमा थाखाबाय नालाय सबायखौ रोसि गोजा जानोसै आरोना ओमफ्राय नै मामिखौ बिथिं फुथुनानै दोनबाय जोङो ओमफ्राय खाथियावनो लाफाखाबाय आरो गाबनायालाय गाबा नायबाय थागोन बे खनाजों मुसारिखौ दोनारबाय थालायबावगोन बियो ओमफ्राय जों दा बोराय बुरै खाथियावनो जागोन आरोना मामिखौ खाथियाव लाफाखाबाय ओमफ्राय नै जों दा जानोसै आरोना लोगोफोर दे बेलथायफिनलाय मा दे इयानो दे बेलथायदो बावबाय बेलथाय